Hello friends, good morning. नोंथांमोनखौ आंनि बिके नार्जारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअफोरखौ मोजां मोनो आरो जोबजासिम नायलाङो। दिनैहाय माने न'आव जोंहा रावबो गैया, आं हारसिंल'। अब्ला नायलांबाय था भिडिअफोरखौ। न'आबो दिनै बानायासै, आइमोनहा माने बान्दोनि गेट हगारनायाव थांदोंमोन नालाय, ओंखायनो न'आव दा रावबो गैया। ओरैजाय मिस्ट्रिफोरबो गैला, ओमफ्राय जोंनाबो न'आव बाबाबो गैला, आइबो गैला जाहैबाय। माबा साम'खा गेट हगारदों, बाहाय ना लायनो थांदों। नै ओरैजाय नैहाय मिस्ट्रिफोरनि खामानि मावग्रा जायगा दंमोन। नै बिसोर बे माबानि खोरखि, थारमाने बाहाय ग्लास होगोन, बे खोरखि ग्लासनि फ्रेम बियो। अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। न'आव हारसिंबाबो न'आव बारा खामानि गैखाया नालाय, ओंखायनो खामानिबो एसे मावनोसै, ओमफ्राय ब्लगबो बानायनोसै होननानै आं बानायनाय जाबाय आरोना। ओमफ्राय आं दा हांसो आदार होग्रोनि, हांसोआ आदार जानो बिफैदों, माने फिसा गोरलै दं माबा, एसे बिबानो थाब होनांगौ। नै बाहाय दङ फिसाफ्राबो इथिंजाय। र' माने माइ हानखानाय गैया, नै माइरंखौनो होनांगौ जाहैबाय, उफाय गैया। आयौ गाबनायफ्रा फिसा नै सालाफ्रा। नैबे माने बारा जानो रोङा जोलाया, ओमफ्राय गाबै मालायखौ लिंहरबाय थानानै गाहा जानो आन्दायलायो। बे जोला नोंसोर मानिया जो। न'आव मा खामानि मावो आं नोंसिनो खोन्थालांजोबगोन। नायलांबाय थाल' आंजों लोगोसे नोंथांमोनहा, आंखौबो सापर्ट होलांबाय था। आं मोजां मोनो बिरादनो 50नि बारा भिउस फैयोबा, आरो सानसेयाव मोनसे बा मोननै साबस्क्राइब फैबाय थायोब्ला आं बिराद मोजां मोनो। भिडिअ बानायनो गोसो जायो, माने जस जायो नोगोरनो। माने आं दा बोरमा खास्लायनो नागिरदों, ओमफ्राय सान्दुं जादों नालाय, नै बोरमाया सान्दुं जादों नालाय, ओंखायनो नैबे सायाव खाना दोनसै आं। बाराद्राय सान्दुङाव थानो हाया। अबाव थांखो, नैबावसो दोनसै, बाहाय दोनना दोनसै आं। जों दाखालिहाय आइजों आंजों बाथाम रं फुनदोंमोन ना, आं भिडिअआव होखादोंमोन। ओमफ्राय बिसोर फुननाय बाथाम रं फुननाय बाथामा नै बिसोरनो जोब, माने बाथामालाय गासिबो मोजांमोन, ओमफ्राय नै बिदि अबेबा साइडआव बायहां दङ। मा होनो मदलि दंफां ना मा होनो, गावसिनि गुदियावनो हजोंहायनो बायनानै फैखानाय जाखो ना नैबे जाबनायावसो जाफैखो बेखौ मिथिला आरोना, बुंस'नो हाला मारै जाखो बिदि। जाया मानो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांजोबगोन होननानै आसा थायो। अब्ला आं मबाइलखौ चार्ज होनानै लाग्रोनि, बारा चार्जबो गैया। डाइरेक्ट दा चार्ज होखांनानै भिडिअआव डाइरेक्ट लोगो मोनफिन। माने आंनाव दाबो मोनसे हुदाया जोबाखै, भिडिअ खालामनो लाजियो आं बिरादनो। मैया सानसे दाख्लैबो थांबाय आं देबराव गार्डेनाव, ओमफ्राय मानसिफोर दं, ओमफ्राय लाजिबाय, जेबो खालामासै। आं थांखादोंमोन माने भिडिअ बानायनो होननानै, ओमफ्राय दाख्लै बानायबोनाय जायासै, मैया थांफिनबा मैया बानायबाय आं, ओमफ्राय मैयानो आपल'ड होबायबो। नुवाखैबा आं नोंथांमोननो दा डिसक्रिपसनाव होना होगोन, थांनानै नायबानो जाबाय। जा लाजियो आं, बे हुदाया आंनाव माला जोबबावगोनथाय बेखौ मिथिला। जेब्ला सम फैयो अब्ला जालांसिगोन गासिबो। आं सैमानोसो ओंखाम होदोंमोन, ओमफ्राय सैमाया जालाङासै, ओमफ्राय नै बोरमाया जाबाय। नै बोरमा फिसा ओंखाम सिन्थाय जाजोबो। ओमफ्राय आं दा न'आव दै सारग्रोनि, न'नि माबाया रानबाय आरोखि ना, स्लाब होनाय दङ, बाहाय दै सारनांगौ, दै सारबाय थानांगौ। बाहाय सिङाव अलरेडि दै दंखायो, ओमफ्राय एबार सायाव सारनांगौ। नै बाहाय दै सारनांगौ। गाइस, आंना दा दैया सारखांबाय। न'आव दै सारनाय खामानि दंमोन नालाय, बे दैखौ सारखांबाय आं। ओमफ्राय आं दसे ओरैनो थानोसै, जोबजासिम नायलां, भिडिअखौ स्किप खालामालासिनो प्लिज बयबो। आइमोननो ओंखाम संना दोनसै। दहाय फुङाव संदोंमोन, ओमफ्राय दहाय फुङाव संनाया एसे जाबाय, ओमफ्राय आइमोनहाबो एसे मोनजालांदों।
दा बिसोर ना सारना फैना मेंगोन दुगैगोन दसे थानो लुबैगोन आं जायखिजाया ओंखामखौ संना दोनसै एसे ओंखाम ओंख्रि संखांनानै ओंख्रि संनांला ओंख्रि दंखायो ओमफ्राय ओंखाम संखांनानै आङो अमा आदार एवनांगौ अमा आदार एवनोसै आं नायलांबाय थादो ओमफ्राय आं दा माइरं सुखांबाय ओमफ्राय मारिनोसै मारिनानै ओंखाम संनोसै आं ओंखाम संखांनानै डाइरेक्ट लोगो मोनसिगोन ओमफ्राय दा आइमोन फैबाय अमा आदारखौ आं होनो गसिगोन नायलांदो आइमोनहा मासे बुरजा ना मोनबोदों बयबो नायदो बयबो आरो कमेन्टखौ हरथार आं कमेन्ट फैजानो लुबैयो बिरादनो ना गैया हा गैया जागासिनो बाय बहा माथो मा खाथेलायना लाबोखो आं दा साम'खौ लखबग्रोनि बे साम' दंबावो नामा जाबाय बोथिसे ओमफ्राय नैबे नाखौ लखबनोसै रावबो मोनाखै बारा मोनाखै नामा रावबो बे ना नै बेल' एसे गिदिर बे साम' बे ना गाइस अब्ला भिडिअखौ बावनो फोजोबसै भिडिअखौ जोबजासे नायनानै मोजां मोनबायब्ला कमेन्ट खालामदो लाइक खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान बिसोर साबस्क्राइब खालामबानो जाबाय बाय बाय जै बर' हारिनि